दिनै बाक्सा जिल्लानि थाखाय आरो बर' माहारिनि थाखायनो मोनसे जारिमिनारि सान। मानो होननानै बुङोब्ला बड'लेण्डनि थाखाय खामानि मावनो, बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटि बनसुखौ दानाय जाबाय। जों फोथायो, थांनाय समफोराव जेरैबायदि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय साफ्रोमबो बर' रायजो राजाया बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लादोंमोन, बेनिख्रुइ गोख्रोंसिन फैबाय थानाय जा सोमावसारनाय बनसुनि दैदेननायाव बेवहाय गोख्रोङै बाहागो लागोन। गोबाङा गोबां, येस, गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन, नाथायबा बर' हारिनि जा मोनसे सिमां, लं पेन्डिं इसु होननानै जों बुंबाय थादों आरो बयबो मिथिगौ, गोलाव समनि जा सोमावसारनाय, बर' हारिनि जा मिजिं आरो थांखि आलादा बड'लेण्ड रायजो, बेयो दाबो जाफुङाखै। दा बेनि थाखाय गोदान जोलैया फिन खेबसेबाव गोख्रोंनो सोमावसारनो थाखाय आगान सुरदों। बेवहाय गोबां मानसिया गोबां बाथ्रा बुंगोन, बेफोरखौ बनसु आरो बर' रायजो राजाया मालाबाबो खेर खेरायनाय नङा। जों मोनसे बाथ्रासो बुंनो लुबैगोन, जुदि जोङो खौसेब्ला थांगोन आरो जोंनि जा थांखि बेयो थाबैनो जाफुंगोन। बेनिखायनो जोङो बड'लेण्डनि बेलायाव बयखौबो खौसे जानानै सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायगोन। जोङो थारैनो मोनसे सुबुं दारा खान्थिनि हादराव दङ हिसाबै जोङो बेखौनो लानानै नन भाइलेन्स वे आरो डेम'क्रेटिक वेजों जोङो सोमावसारगोन। जों बेखौबो नोजोर लाखिगोन जे जि सोमावसारनाय जागासिनो दङ बा जानो थांगासिनो दङ बड'लेण्डखौ लानानै, बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय बे सोमावसारनायाव जाहाथे सासेबो बर' सुबुंनि जिउ खहा जाया, बेखौ जों नोजोर लाखिगोन। आरो जोंनि जा गोदान जोलै, जायफोरा लेखा फरा फरायगासिनो दङ, जायफोरा आबाद मावदों, जायफोरा बिजनेस खालामदों, जायफोरा साख्रि मावदों, जाहाथे बिथांमोनाबो नैबे मुभमेन्टनि गेजेरजों जेबो माने खहा जाया, जोङो नोजोर लाखिगोन। मानोना थांनाय समनि जा सोमावसारनाय बेवहाय जों नुबोदों माखासेयानो लेखा फरा गारनानै इउनिभारसिटिनिफ्राय गामि गफायाव फैफिननो गोनां जादों, सोमावसारनायाव बाहागो लादों। नैबे जा मुभमेन्ट जानो थांगासिनो दङ बे आल्ट्रा मडार्न आरो डेम'क्रेटिक वेजों जोङो थांगोन। आथिखालाव गोबां बेनि सायाव माखासे बाथ्रा दङ, माखासे एंगोल दङ। दा जों फंसेल' बाथ्रा बुंनो नागिरगोन, बेफोरबायदि बाथ्रा, बेफोरबायदि जाथायनिफ्राय जुदि उदां जानांगौब्ला जोंनो बड'लेण्ड नांगौ। आरो बेनि थाखायनो बे गासैबो सिटुवेसन, जेंना जेंसि, बे गासैबो बाथ्राखौ नायनानैनो गोदान जोलैया बड'लेण्ड बिनो थाखाय ओंखारदों। बड'लेण्ड मोनाब्ला जोंनि सुबुंफोरा सासे नङा सानै नङा बिदि गोबांबार गोबां जाथायफोरा जालांबाय थागोन। बेनिखायनो जोंनि जा आल्टिमेट गल, जोंहा बेनि अनगायै जेबो अल्टारनेटिभ गैया। जोंनो जेरैखि जाया सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ नांथारगौ। सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोनाब्ला जोंनि जातिनि जा इसु, जातिनि जा थामोन्था, अस्तित्वनि बाथ्रा, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जेरैबायदि बुंलांदोंमोन, बर' माहारिखौ बुहुमनि गेजेरावनो गेरेमसा माहारि दानाय, बै सिमांफोरा सिमां बायदि जाना थागोन आरो बर' हारिनि जा थामोन्था, गोजोर थामोन्था, बेयो सिमां जानानै थागोन। बेनि थाखायनो जेरैखि जाया बड'लेण्डखौ लाबोथारनांगोन आरो साफ्रोमबो बर' सुबुंनि जिउआ भेलु गोनां आरो बे भेलु गोनांखौ बांसिन इम्परटेन्स होनानै जेरैखि जाया खम समनि गेजेरावनो गणतान्त्रिक लामाजों सोमावसारनानै बड'लेण्डखौ मोनफुंनांगौनि थाखाय बयखौबो बाहागो लानो, खामानि मावनो थाखाय जोङो बनसुनि जानानै गुरै खावलायदों। बजबनाय बजबैनि खोथा गैया। दिनै बड'लेण्डआ जाबाय जोंनि गोसो गोरबोआव दङ, साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव दङ। दा जों नुबाय थादों थांनाय समाव जि गोलाव सोमावसारनाय जादों, बेवहाय माखासे एजेन्सिसफोरा, गभर्नमेन्टनि एजेन्सिसफोरा जोंनि जा मुभमेन्ट बेखौ स्ट्रेटेजिकेलि आरो प्रपेगेन्डा खालामनानै, कन्सपायरेसि खालामनानै फोजोबनो नागिरदों। नाथाय बर'नि थैजों सोमोन्दो गोनां, बर'नि गोसो गोरबोजों जिउजों सोमोन्दो गोनां जा थांखि, बेखौ मालाबाबो बिथांमोना मिसलिड खालामनो हायाखै। रोजा रोजा बर' सुबुंफ्रा थैदों, बयबो मिथिगौ। नाथाय बे थैनायनि उनावबो जों कम्प्रमाइस खालामाखै। जोंनो जेरैखि जाया बड'लेण्डखौ नांगौ, नांथारगौ आरो जेरैखि जाया जोङो लाबोथारनो नाजागोन। बेवहाय नोंथांमोना सोरबा राजखान्थिजों बायलाय फानजानाय खालामजागोन ना? जोङो आं दहायनो बुंदों जे जोंनि थांखिया बड'लेण्ड। सोरबा राजनिति नेताया मा खालामदो खालामाखै, सोर मा खालामगोन, जोंहा बेजों बुंनांगौ गैया। खिन्थु मोनसे बेलायाव जों बुंनो गोनां जागोन, जाय समाव जातिनि खहा जानाय सोरबा राजखान्थिगिरिया, सोरबा आफादफोरा खहा खालामगोन, बै समाव खिन्थु बनसुआ सिरि सिरि जिरायनानै थानाय नङा। बैसागो बोथोर, गोदान बोथोरनि बयनिसिमबो जों बनसुनिफ्राय बिथांमोननि जा मिजिं सिमां दङ, बिथांमोननि जा गोजोन संसार, जाहाथे आनान गसाया थाबैनो साफ्रोमबोनि जिउआव सुखु गोजोन हरो, जोङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज खालामदों। लोगोसे जोङो आर'ज खालामदों जे बर'फोरनि जा सिमां बड'लेण्ड, बेखौ थाबैनो जों बर'फोरनो मावफुंनानै लानायाव बड'लेण्डखौ मोनफुंनायाव जाहाथे आनान गसाया बैसागोनि लोगोसेनो मोनसे गोदान थांखि मिजिंखौ जाफुंहोनायाव थाबैनो जोंखौ मदद खालामो। जों आनान गसाइनियाव बर' रायजो राजानि जानानै आरो बनसुनि जानानै आर'ज खालामबाय। दिनै जोङो बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों। बिथाङा जोबोद हारिनि फारसे अनफावरि, जोबोद हारिनि खामानि मावनो गोसो दङ। बिथाङा जादों आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों रातुल रामसियारि, लोगोसे गाहाय नेहाथारियाव मोननो हादों जों जन देउरि, बुंथिगिरि हिसाबै राजिब कुमार बर'। बिथांमोननि दैदेननायावनो बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटिया जोबोद माने गोख्रोङै दिनै फुल फ्लेजेड कमिटिखौ जोङो दानानै लाबाय। आरो फैबाय थानाय समाव दहाय जों बुंखानाय बायदि फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि जा सोमावसारनाय सिगां समफोराव जेरैबायदि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बाक्सा जिल्लानि बर'फोरा गोसो गोथारै जिउयै माहामै बाहागो लादोंमोन, फैबाय थानाय समाव बिथांमोननि दैदेननायावनो बर' माहारिया मोनसे मोजांसिन फिथाइ मोनगोन होननानै जों आसा खालामदों। जों दिनैयो एक्सुवेलि जों बाक्साया नेबायसो दङमोन आरोना, जोंनाव माब्ला बनसुआ फैगोन। ओमफ्राय जों दिनैयो गोजोननाय मोनदों, आं दिनै गोजोननाय मोनदों स्पेसियेलि। थ' जेसेबां जोंनि थालांनाय बर'नि जिखिनि खामानि मावनांगौ बेखिनिखौ जों मावनो ओंखारबोदों दिनैयो। आरो बेहाय जोङो दिनैयो जोंनि जेसेबां बाक्सा डिस्ट्रिक्टनि बनसुनि जेसेबां जोंहा पर्टफलिय' मेम्बार्सफोर मोनबाय बिसोरखौ लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो उननि हाबाफारियाव जाखिनि मावनांगौ बेखौ जोङो मावलांबाय थागोन, नोंथांमोना बेखौ नुलांबाय थागोन। बेनो फैबाय थानाय इयुन जोलैनि जोंनि जेसेबां बर' फरायसा फरायसुलिफोर दङ बा रायजोफोर दङ, जों बिसोरखौ खावलायनो लुबैयो जे जोंहा गोदोनिफ्रायनो जिखिनि जोंहा जाबोबाय माने बर'नि जेसेबां एग्रिमेन्ट मोनथाम एग्रिमेन्ट जाबोबाय जोंहा, बेफोरखौ लानानै गोदोयो BSc accord जानायाव जोंहा मायबाफोर गोरोन्थि जादोंमोन, बे गोरोन्थिखौ नुखानानै उनावहाय मोनसे आरो एग्रिमेन्ट खालामलायबाय, बे जाबाय BTC agreement. बेखौ जोङो एसे मोजांसिन मोनलायबाय, बेनिफ्राय आरो साबसिन जाबावगोन होननानै जों सानदोंमोन BTR एग्रिमेन्टखौ। ओमफ्राय जोङो दिनैयो बे बोसोरसे बोसोरनैनि गेजेराव BTR एग्रिमेन्टआव किसु जोंखौ थगायनाय मोननायलाय, सोरखारा जोंखौ थगायबाय थानाय नंनायलाय जोङो दिनै नंबाय मा, जोङो दिनै आरो बड'लेण्डनि थाखाय जोङो दाबिफिननांसिगोन, बड'लेण्डखौ बिफिननांसिगोन, नङाब्ला जोंहा जेबो गैया, जोंहा जेबो मोनथाया गैया। नंखायनो जोङो दिनै बड'लेण्ड मुभमेन्टखौ आरो गोदानै सोरजिफिननो थाखाय जों दिनैयो गोदान जोलैफोरखौ लानानै बे बनसुखौ दाफुंनाय जादों। जों बेखौनो मदद खालामनो जानो लुबैयो जोङो रायजो राजाफोरखौ। जोंहा सोरखौबा सोंखारिनो, सोरबा मा मावदों, सोर मा गोरोन्थि मावदों, जों बेखौ सोरखौबा बुंनो गोसो गैया। जोंहा जे बड'लेण्डआ थालांदों, जों बै बड'लेण्डखौ जे जोंनि रायजोफोरनो गासैनिबो जे गोदोनिफ्रायनो बे डिमान्डमोन, बड'लेण्ड जे जोंनो नांथारगौ, बै डिमान्डखौ दिनै जोङो थाद'नाय बायदि मोननानै जों दिनै बड'लेण्ड नांबावगौ होनना ओंखारबोनायाव रायजो राजाफोरा जोंखौ सहजग होगोन आरो बै सहजगखौ जों मोनगोन होनना आसा फारिनाय दंखायो। खारन जोंनि गासैनि रायजो बर' रायजोफ्रा दिनैसिमबो बड'लेण्ड मोनाबा जिराया, आरो बेखौ जों मिथिगौ। आरो जोंनि बड'लेण्डआ जाफुङासिम माने आरो गोदान फैगोन जोलैफ्राबो बे बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाफैबाय थागोन होनना आंहा फोथायनाय दङ।